खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो LPG गेसनिसो मोनसे गोदान आपडेट लानानै फैदों लोगोफोर। जाय बिथांमोननि न'खराव LPG गेस बा संग्रा गेसखौ बाहायबाय थायो दै, बिथांमोननि थाखाय मोनसे गोदान आपडेट ओंखारना फैदों आरोना लोगोफोर। आरो जोंनि भारताव बयबो मिथिगौ दा गेसआ गोबां आंखाल जानानै दङ। दा गेसनि आंखालनि थाखायनो गोबां भारत सरकारा गोबां नेम निथि माने बानायगासिनो दं आरोना लोगोफोर। दा नोंथांमोननि न'खरावबो जुदि LPG गेस दङब्ला, जाय बिथांनि नामाव LPG गेसआ दङ, बे संग्रा गेसआ बहनजायो, बिथाङा माने गाव गावनि जि LPG गेसखौ जाय दखाननिफ्राय लाबोयो बा जाय सेन्टारनिफ्राय लाबोयो बेवहाय थांनानै नोंथांमोना e-kyc आपडेट हैथारनांगोन दे। e-kyc आपडेट होआब्ला नोंथांमोना नैबे मेनि 1 थारिखनिफ्राय नोंथांमोना बेबायदिहै फ्रिहै माने नोंथांमोना बेवहाय LPG गेसखौ मोनबोनो हानाय नंला दे लोगोफोर। आरो बेवहाय जाय बिथाङा LPG गेसाव नाम दङ, बिथाङासो थांनानै बा बिथांजोआसो थांनानै नोंथांमोना बे दखाननिफ्राय LPG गेसखौ माने जेरै नोंथांमोना रेशन कार्डखौ रेशन लायनो थांनाय समाव रेशन कार्ड थानाय जाय बिगोमा बेयाव थानाय नामफोरा बे रेशन कार्डनियाव जेरै KYC आपडेट खालामनानै बा नोंथांमोननि बाय'मेट्रिक होनानैसो नोंथांमोना रेशनखौ लाबोनाय जायो, बेबायदिनो LPG गेसआबो नोंथांमोना जायनि नामाव दं बेसो थांनानै LPG गेसखौ माने बाय'मेट्रिक होनानै लाबोनो हागोन आरोना लोगोफोर। बे जाबाय भारत सरकारनि मोनसे गोदान नेम दे लोगोफोर। बेखायनो जुदि सोरबाफोर दासिमबो जुदि LPG गेसनि e-kyc होआखैब्ला, बे e-kyc आपडेट खालामनाय खामानिया दा सोलिबाय दं दे लोगोफोर। नोंथांमोना एसे खौरां लाबानो जाबाय। दा नोंथांमोना जि जायगानिफ्राय गेसखौ, जाय दखाननिफ्राय गेसखौ लाबोयो बेवहाय थांनानै नोंथांमोना बे e-kycखौ आपडेट हैथारनांगोन आरो लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना गेस मोननायाव एसे गोब्राब जासिगोन आरो लोगोफोर। दा बिनि लास्ट डेटआबो बारा गैला होननानै खोनानो मोनदों लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर e-kyc आपडेट खालामाखैब्ला थाबैनो e-kycखौ हैबानो जाबाय लोगोफोर। अब्लासो नोंथांमोना जि नोंथांनि संग्रा गेस, बे संग्रा गेसखौ माने मोननो हागोन आरो बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरखाबाय, जाय बिथांनि नामाव दङ बिसोर थांनानै बाय'मेट्रिक होनानै नोंथांमोना फिंगारप्रिन्ट होनानै गेसखौ बरननो हागोन आरो लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना गेसखौ मोननो हानाय नङा दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरखाबाय। आरो जुदि सोरबाफोर गोसोआव गैयाब्ला बा बावनानै दङब्ला नोंथांमोना थाबैनो थांनानै जि दखानाव नोंथांमोना गेसखौ लाबोयो, जि सेन्टाराव नोंथांमोना बेवहाय थांनानै बाय'मेट्रिक e-kyc आपडेट खालामनानै लाना फैथारदो लोगोफोर। आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो सुंद' आपडेटनि गेजेरजों फोरमायहरबाय। दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों, थेंकिउ। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन।